खुलुमबाय रिपाब्लिक निउसाव नोंथांमोनखौ बरायबाय। दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि खुंगा 28थि लाइमोन सावराय जथुम्माया उदालगुरि जिल्लानि फयाकाट बाथौ खेरायसालि फयाकाटआव दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जानानै थाङो। फयाकाट बिया बाथौ गौथुम आरो जथुम्मा बानजाय आफादनि दैदेननायाव सावराय जथुम्माखौ जोबोर समायनायै साजायनाय नुनो मोननाय जायो। फुंबिलि 6 रिंगायाव गिबि हाबाफारि हिसाबै बावसालि थारनाय हाबाफारिजों जागायजेनो जथुम्माया। फुंबिलि 8 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव गौथुमनि फिरफिला बिरहोयो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि बिनय मुसाहारिया। बेलासे 1 रिंगायाव जानाय गेवलां सावरायनायखौ दैदेनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि बिनय मुसाहारिया। सावरायगिरि आलासि हिसाबै बाहागो लायो हरिसिंगा गोजौसिन फरायसालिनि फोरोंगिरि राजु कुमार दैमारि, उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सलेन दैमारि। माननि आलासि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खान्दराम बर'जों लोगोसे जिल्लानि माइनाव आफादनि आफादगिरि भारती बर', माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि दिपाली मुसाहारि आरो फयाकाट बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि बिथांमोना नुजाथि थायो। हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोन 19 बियाबनिफ्राय थान्दै बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लाफैयो। गिबि गिबियाव रिपाब्लिक निउसखौ बरायबाय आरो आं खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 28थि जि सावरायमेल जथुम, बे सावरायमेला सानसेनि हाबाफारिजोंब्लाबो खोब गाजा गोमजायै जादों। मानोना जोङो थांनाय समफोराव बे हाबाफारिखौ साननैनि लानाय जायोमोन, नाथाय देग्लाय कभिड-19 जि कर'ना भाइरास बिनि गाग्लोबसारनायनि जुनै जों बेखौ हाबाफारिखौ मिनिमाइज खालामनानै सानसेनि हाबाफारि लानाय जादों। दासिम बे हाबाफारियाव जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबनिफ्राय गासै 300नि खाथि थान्दैफोर बा लाइमोन सोलोंसाफोर सफैनो हादों। दा बे जोङो खोब मिनिमाम मोनफा आन्सलिकआव 10 सिबियारि एबा थान्दैफोर लिंहरनाय जादोंमोन। बबेखानि बेबायदि हिसाबै जोंहा गासै 200सोल' जायोमोन आरोखि, नाथाय जों दिनै 200नि गोबां बारा जों मोननो हादों। दा बेखौ जों जे नायनो थाङोब्ला दा दिनै बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा बा बे धोरोमनि सावरायनायफोराव बाहागो लानायखौ जों हमथाख'नो हायै बायदि जों नुनो मोनदों। बे जोंनि थाखाय खोब मोनसे मोजां इसारा होनना जों बुंनांगोन। फैबाय थानाय समफोराव जायफोरा दिनै बेयाव बाहागो लाफैबाय लाइमोनफोरा बेयाव मोनलांनाय गियानखौ जुदि गावबा गावनि जिउआव एबा समाजाव न'खराव जुदि बाहायोब्ला थारैनो गावनि न'खरजों गावनि जिउजों लोगोसे समाजा मोनसे गोजोन एबा मोनसे मोजां थासारियाव फैगोन, जों बेखौ हास्थायनो हायो। जों दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जोंहा गौथुमारि सावरायनाय मोनसे हाबाफारि दंमोन। बे गौथुमारि सावरायनायनि गेजेरजों मोननैसो जों थांखि लादों। गिबि थांखियाव जोंनि फैबाय थानाय 2001 मायथाइयाव जा 29थि सावरायनो गोनां जि सेमिनार, बेखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार बियाबाव बानजायनाय जागोन एबा बिथांमोना बानजायनो दिनै साखाफारा जाबाय, बेयाव खुंहैगोन। नैथि थांखि बायदियै जोंनि बाथौआरि लाइमोनफोरनि गेजेराव धोरोमखौ बिथा खालामनानै एबा धोरोम संगठनखौ बिथा खालामना खामानि मावनो थाखाय जोंखौ मोनफ्रोमबो समाव रां राहाया खोब नाख्रेबाय थायो। दा ओंखायनो बे रां राहाखौ फेहेरनो थाखाय एबा बेनि पलिसि महरै जोङो आन्सलिक लाइमोन आफादखौ जों खावलायदों दिनैनि तारिखआव जे बिथांमोना गामियाव थानाय गामि आफादाव बा गामिनि लाइमोनफोरनो दान बिखब एबा लेफाफा बिथांमोना डिस्ट्रिबिउट खालामनांगौ, रानना हरनांगौ। बेखौ मास मोनसे एबा मास मोननैनि गेजेराव बेखौ कालेक्सन खालामनायनि बेबस्था थागोन। बेनिफ्राय बे रांखौनो जेन गामि आफादनि लाइमोनफोराबो खामानि मावनो एसे सुबिदा जानाय बायदि जों 60-40 रानलायनानै लानो थाखाय जों खावलायदों।
अब्लानिया जोंनि जिल्ला लाइमोन आफाद आरो बियाब लाइमोन आफादफोरनि लाइमोन आफाद महरै जि उदां भाबै खामानि मावनो हानायनि जि मोनसे सक्ति बियो खोब गोजोर जाना फैगोन होननानै जों साननाय जादों। सार आथिखालाव लाइमोनफोरा जाबायदि धोरोम आफादाव जौगानांगौ बेबायदि जौगानायखौ जों नुनो मोना बेनि जाहोनखौ नोंथाङा मा होनना सानो? दा बेनि जाहोनखौ जों बुंनो नागिरोब्ला जोंनि लाइमोनफोरा दिनै गावनि न'खर समाज गामिनि माखासे खामानिफोरनिफ्रायबो गोबां जानगारना थानायखौ जों नुनो मोनो। मानोना बिथांमोना गावखौनो बुजिया आं जे सोर, आं मोनसे समाजाव बा आं सोरनिबा न'खराव उजिनानै आंहा समाजनि हारिनि मावनो गोनां दङ बे खोथाखौ सानना नायनो थाखाय एबा बुजि मोनैनि थाखाय धोरोमनि बिथिङाव एबा समाजनि खामानि मावनो थाखाय खोब गोहैलो खालामो एबा बिथांमोना आवगायबोआ। नाथाय जों नैबेखौ बुजिनाया मोजां, जोंनि लाइमोनफोराखौ जों नैबेखौनो खावलायगोन जे गावआ बेक्ति हिसाबै जेब्ला सिनायथि होनो थांगोन गावजों लोगोसे गावनि गामिनि मुं गावनि हारिनि मोनसे सिनायथिया थाफाखायो। ओंखाय गावनि खामानिजों लोगोसे समाजनि धोरोमनि खामानि मावनो नांगौ। आरो बिनि थाखाय जोंहा बाथौ धोरोमाव मोनसे मोजां प्लेटफर्म दङ, बे जाबाय गोथार मंगलबार सानाव आर'ज खालामनाय। बेनि गेजेरजों जोङो धोरोमनि गियान समाजनि गियान माखासे बाथ्राफोरनि सायाव जों सावरायनानै जों माबायदिहै बाहागो लानानै जोंनि लाइमोनफोरखौ जौगा फारसे लांनो हायो बेनि बागै जों सावरायफ्लेबाय थानांगौ। दा बेफोराव बाहागो लायैनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा बेफोराव बाहागो लायैनि थाखाय दिनै नांगौ रोखोमनि जोंनि लाइमोनफोरखौ जों सांग्रां जायाखै होनना जों बुंनांगोन। दा जेरैबायदि हिसाबै जों नुनो मोनो जे गामिफोराव आथिखालाव जे आर'ज जायो बा जायखिजाया हाबाफारिफोराव जोंनो खाम सिफुं दामनाय नांगौ, नाथाय बे खाम सिफुं दामनायाव जोंनि लाइमोनफोरा बाहागो लाया। दा बबेबा गामियाव जों बोराय हान्जाफोरखौनो खाम सिफुं दामनानै हाबाफारिफोरखौ जाफुंसार होनाय नुनो मोनो। दा बबेखानि बिथांमोना जुदि जोबनानै थाङोब्ला बै गामियाव खाम सिफुं दामनायनि जि लाइमोन सेंग्राफोर बिनि आंखाल जागोन आरो। ओंखायनो दा बेफोरखौ लानानै आनसलिक आफाद गामि आफादफोरा एसे सांग्रां जालायनानै गामिनि लाइमोनफोरखौ समाजनि लाइमोनफोरखौ माबोरै धोरोममुखि खालामनो हायो समाजमुखि खालामनो हायो बिनि बागै जों गले गले सेमिनार खालामनांगौ एबा सावरायनांगौनि गोनांथि दङ होननानै आं सानो।